खानाय सिननाया सेलायलायखायोखा लाइनाव दंना दहननो लोगोफोरखौ नेहोगासिनो बावहा गैयाव मिथिबादाव दहायनो लाइन लागायनानै फैदों आङो नोंसानिनाव खोथायाव फैदों आं दे बायगे जारलालै बियो लोगो आब' सिथिमामोननाव दङ लोगोफोर नेगासिनो दं आंथ' आधा घन्टा माबायाव थाङोनो एकदम बैयाव थांनो नागिरदों लोगोफोरखौ नेहोगासिनो आं बाजार खालामहैनो औ दान्दिसे जाखायो आंनिया थारमाने खानाय सिनजानो ओरैबायदि बिहिर जादों दा गरम नालाय लावहांलानो बोरैबा मोनोलै दा बेखायनो आरो बेलाय खानाया लावखाखैलै दंलै आदा नेटआ प्रब्लेम ओरैहाय नै सासेया आरो माबा हमथालायनानैसो दंफैबावो नै बेलासियाव सिनजाबा साबसिनमोनलै खानाय सिनजानो नागिरदों आङो अयथासार माबा जादों माने बिहिर जादों आरो खानाया एसे लावबायानो नै दा बेखायनो एसे सिनजालाबायनोसै आरो दसे आंनिबो खामानि दंखायो आदा बिदिनो आदा दाबो हिनजाव लाबायरा जायालै बिदिबाथाय हिनजाव लाबायना जेबो खानाय सिनजानो माने ओरैबायदि जालायखायो आरोना दे हिनजाव गैबावालै आदा दे हिनजाव दंबावो मा होनदों नोंलाय खानाय सिनजानो लाइन जाना दं आरोखि ओरै आरो बाबु दंबावोसो नै बिक्रम कार साला अके ओइ गारि साबियासो गैलाबायमोन नै तिनसा गार'नो रस्टार बर' हाय हेल' गुड मर्निं अके मर्निं ब्रादार वेल फ्रम ब्रादार जागासिनोलै बोथोरा दिनैथ' ना एकदमबारे नै बाजारा बेनो एकदम बाजारनि साइडआव आरो खानाय सिनग्राया मोजांथार नै फुरा माने मोजां सिनग्रानावहाय मा जाखायो बे बाजार जाहैबाय इयो फुरा बा थांफिननायसै नामा दानला साइकेल बानायग्रोदो नोङो ओमफ्राय सिनजाफैदो बोथोरा बारा थिग नंथ'वा नै अखा ओरैबायदि अखा जादोंना एलार्टथ' होगासिनो ना बार अखानि कमेन्ट खालामदो एसे दसे रायज्लायनायनि 107 जन मानि दंखायो खालामनो हागोन नेट प्रब्लेम ऐसे माने क्या माने बरखुन दिया से तो अर्थात करने माने नेट को क्या माने नेट ठीक है ना है कितियाबा फुल जाए कितियाबा फुल आहे इनेगा होबाय थायो आरोखि बे कमेन्ट खालाम दसे लोगोफोर दानसेन थुब्राव फैयो दानसेन थांफिनो नेटआ एसे प्रब्लेम जादों जानांगौ माने अखा बोथोर ना बे हिसाबैनो बारा मोजां जायाखै आरो दसे लाइभ खालाबायनोसै ओरै होगासिनो नै बिसिना ब्रें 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 ब्रेंनो सेंग्राल' नुखाबाय आदा माथो है साथामसो खारफाबावनोसैलै नोंजों नंगौरा लायनै बरियाल' नुखाबाय दा लायनै बरिया बाजार बेरायनो हानाय नोंलाय रायो माने थांजोबाखैना दाबो मानसिफ्रा बाजार बेरायनो हाथ'नाय नङा इयो खानाय सिनजा गोदाना साथामसो खारफाखागोनलै
एसे होनोसै फानिखौबो एसे ओरै गोजौआवहाय हास्रोनोसै आरो आले एसेल' जादों नेटआ बहुद प्रब्लेम होदोंलै लोगोफोर आं 10 मिनिटल' थाखानाय लाइभखौबो अखा हानायखाय बारा थिग जायाखै प्रब्लेम जागासिनो आरो पुरा थाङो मायो कमेन्टआनो नुजाफैयाखै कमेन्ट होदों ना मादों उदालगुरिनिलै खैला मैला बाजाराव थांब्ला लोगो हमहैगोन फैगोन सनिबाराव दे मा खबर फंबाय अके जागोन दे आदा फैबानो जाबाय जेखिया जाया बाजारावनो लोगो मोनगोन जोंखौ खैला मैला बाजाराव आरामसे बाजार मोनसेबो बाद होखा जों फैखायो खुनु खोथा गैया आरोखि ना फेसबुक कल खालाम डाइरेक्ट एसके बड'ल होनानै लोगो लाफैनो हागोन खानाय एसे लामब्रे लांदों आं एसे फांसिजा नायदों आङो दा नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो जोंना दासान्दि अखा हाबाय थादों नालाय दानलाबायबाय दैखरफ्रा सिगांनि बोसोरनिफ्राय देग्लायनि बोसोराव एसे रासिन राननायखौ नुनो मोनदों आरो मथा मथि वाटार साप्लाइजों दै होबोनो गोनां जालायबाय आरोखि होफैनो माबाजों गारिजोंहाय टेक्सि गारिजों कमेन्ट खालामोबा खालामबानो जाबाय जाबाय ना मायने खानाय सिननाया हा लोगोफोर आंनिया टाइमा फैबाय दे माने आं खानाय सिनजानायसै जाबाय नै एसे फैसा बुजायनाय मानाय सिङावनो जासिगोन आरोखि आंना नोंसोर दा सिनजादोलै दे माबाफोर सिनजायोला आं एसे सिगाङावहाय लागाव जाग्रोनोसैलै बस थोबाथ' नों एसे नांग्रालाय आंबाय दैजों गैयै सालायना होरबो थांजोबलाय लाङा एसे लाइभआव होनानै दोननोसै आं खानाय सिनजानायखौ नायलाथोंलै एसे मानसिफ्राबो कारेन्टआबो कारेन्टलै फैया साला दिनै नोंनियाव दोनलांगोन दा गारि साबि थाबियाव दोनजोबबाय आं सिनजानायसै दे लोगोफोर एसे मा होदो मा जाहैयो ओमफ्राय नैखौहाय एसे स्राय मावना होदोलै बांद्राय माबा नोंनिखौबो एसे गोजौनिखौबो आं कमेन्टखौ नायनो मोननायलै दाम गैया कमेन्टखौ नायनो मोननायलै लोगोफोर जास्ट लाइभ होना दोनबाय आं खानाय सिनजानायाव खानाय लावब्रेबाथाय खर'खौनो माननाय मोनो आं दुगैलाबो खानाय थाब्राना मानो खानाय गलाबलाबो बिराद दा नों हाथायाव दा थांथ'लै सिख्लाफोर थांजोबाखौ नों दा साथामसो खारफा जाला जाबाय दा हिन्जावफ्रा लोगोसो जालायलांसै आंजों लेवरा खाग्रा खाग्राफ्रा लोगो जानानै भिडिअ दाहोदे बेवहाय होनलायलाङो ना बादा होयो
Kalau lain orang dia, tapi tidak, uang tidak. Nanti bila le? Iya pasal, pasal istilah ada. Apa aku sekarang? Kalau tampilnya Aku sudah ini, sini aku sekarang. ada opsi di mari. Hai खाना सिंजादोंला आदा बिलाय कमेन्टखौ नायनो समावनो लाखिसै Lại có đường thốn đấy chứ Kira orang ngak ini, ada thốn đấy chứ, lagi berbagai betul, karena sinyalnya sih